तो गिबियावनो रायजोफोर बयखौबो खुलुमनाय थालायबाय सानफ्रोमबोनि बादि आरो नै दिनैबो फिन खनसेबाव माने आंनि रिंहा फट' चेनेलाव आंनि चेनेलनि नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो गोथार गोसोजों बरायनानै लालायबाय। लोगोसे नै रायजोफोर नोंथांमोननि थाखाय आङो दिनैबो माने गोदान जे ब्लग लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो गोबांथार आसा थाबाय। लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। लोगोसे बेल आइकनखौ बे प्रेस खालामनानै अलाव होनानै लादो जेन आंनि भिडिअआ नोंथांनाव सानफ्रोमबो आपडेट जानाय बायदि। थारैनो नोंथाङा मा सानदों बेखौ नुनानै रायजोफोर नायदो नाय। सिगांनि समाव जोङो खोनायोमोन एम्बुखौ हाबा होनाय, नाथाय दिनैनि समावहाय जोङो गावनि मेगनजों नुबाय जे थारैनो एम्बुखौ हाबा होयो। रायजोफोर लाइफआव फार्स्ट टाइम जे एम्बुखौ हाबा होनाय नुनाया नोंथांमोनहाबो जुदि नुवाखैब्ला नायबानो जाबाय। ओमफ्राय नुदोंब्लाबो आंनि चेनेलावबो नायलांदो जे एम्बुखौ मा रोखोम हाबा होयो, मानि जुनै हाबा होयो जोंथ' मिथियामोन, नाथाय नै दिनै नुनानैसो जों मिथिबाय जे मानि जुनै एम्बुखौ हाबा होनाय जायो आरो मारै हाबा होनाय जायो। थ' रायजोफोर नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ। एम्बुखौ हाबा होनायनि जाहोना बेनो रायजोफोर, मानोना जोंनिहा दा गोबांथार जे सान्दुं दुंदों, माने अखा गैया, ओरैबायदि गरम जादों, थानो हालायै गरम। अखा हानायनि नामानो लायाखै। बेखायनो सिगांनिफ्रायनो माने फोथायनाय दं जे आबै आबौमोननि दिननिफ्रायनो एम्बुखौ जुदि हाबा होयोबोला अखा हायो होननानै बे बाथ्राखौ लानानैनो माने एम्बुखौ हाबा होनाय जादों आरोना। नायनोसै एम्बुखौ हाबा होखांनायनि उनाव अखाया हायोना हाया। थ' रायजोफोर बिदिबा नायलां। जोंनि बे आयोजनखौ लानाया जाहैबाय जोंहा माने गिलु बालु माने बे मुलुग संसारा माने बोसोर फ्राय 11-12 मास बोसोरसेयानो जानोसै होनजागौ आरोखि। अखा थोबसे गैया। जों कृषकनि थाखाय दाउसिन दाउला दंफां लाइफां दुनिया हाहाकार जाजोब्बाय, असान्ति जाजोब्बाय। दा दैज्लां बोथोर जाबाय, दा बिनि गेजेराव अखा थोबसेबो गैया हिसाबै दा जोंनि सायाव जोंनि बासबारि एलेखानि रायजो राजाफ्रा जोंखौ एसे बुंबाय थादों आरोखि। बेयाव कमिटिया माब्रै दङ, मोजां दंना गैया होननानै जोंखौ खबरा खबरि खालामनानै नेहाथारि बिथांजों आंजों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो एबसुनि मावखुलियाव बिथांमोनखौ नेताफोरखौ लानानै गोरों गोराखौ लानानै जों सावरायदों आरोखि दाखालि एसे आगोल। दा बे सावरायनायनि गेजेरजों हयथ' जों प्रत्येक गामिनि गावबुरा गोरों गोरा गियानगिरि बिदिखौ लानानै सावरायनाय जाबाय जे जोङो फैगौ जे 1 सप्ताहनि आगे माने बुद्ध पुर्निमा दङ, राभा सम्प्रदायनिफ्राय शिब मन्दिराव होगोन, ओमफ्राय जोंबो नैबे ब्रह्म मन्दिरावनो बे मोनसे आयजनखौ खालामगोन जाहैबाय आरोखि, मोननैजों मोनसे ज' रायलायनायनि गेजेरजों। दा बिनिफ्राय मा खालामनांगौ, माने गोदो परम्परा जोंबो मिथिलिया। आं बे समाव 12-14 बोसोरल' बैसोमोन आरोखि। बेवहाय एम्बु हाबा होदों होननानै जों मिथिदों। बे समाव जों गुरुत्त गैयामोन। अब्लायबो बेखौ जोङो मिथिदों होननानै खोनादों होननानै दा जोंखौ बे एसे एनै मिथिनायफ्रा जोंनि उपराव बे खामानिखौ मावनांगौ होननानै जोंखौ बिथोन होदों आरोखि। दा बिनि गेजेराव जों रायलायनायनि गेजेरजों जाबायबो मोजाङैनो जानानै नैबे जों दिनै बे आयजन खालामनाया जोंनि ब्रह्म धर्मजों नियम नितिजों आहुतिखौ होबाय। एम्बु हमनानै माने जोङो मोजाङैनो हाबाखौ होबाय जोंनि ब्रह्म धर्म नियम निति हिसाबै। आरो बिनिफ्राय जोङो राभा सम्प्रदायनिफ्राय शिब मन्दिराव बिथांमोनहा माने बिसोरबो गाव गावनि धोरोमखौ लानानै गोरों गोराफ्रा पुर'हितखौ लानानै बिथांमोनहा नैबे दा आयजनखौ खालामनाय जादों आरोखि। मा मा हारिनि सुबुंफ्रा दिनै बे फुजायाव बे जैग' होनाय हाबाफारियाव बाहागो लादों? बेवहायथ' जोंनि बर' आरो राभा मोननै जाथिनि आरोखि। बिथांमोननि थांखिया मा? बे फुजा नोंथांमोनहा जैग' होदों बेयाव एम्बुखौ लानानै गुबै थांखिया मा? गुबै थांखिया माने जाहाथे इसोर भगबाना जोंनाव अननानै
बोर सारस्रिथों बेखायनो बिथां बे एम्बुनि हाबा होनाया बिथांमोना जाहाथे बिमा देबि गंगानियाव आर'ज गाबनानै जाहाथे मुलुग संसारनि अखा हायो सान्ति जायो जों जाहाथे बयबो मानसि बा जिब जुनार बेफोर जाहाथे थांनानै थायो आरो जोंनि थानांगौ राहा लामा आबाद खिथि मावनांगौ बेफोर जाहाथे जोंनाव बे समायाव जोंहा बेफोरखौ मोनो बेखौनो जों इसोरनाव आर'ज गाबनानै जों बेनि आयजनखौ खालामनाय जादों आरोखि। Vai, Joe.